खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 9 सेप्तेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउज आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला दिनैनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नायनोसै। गिबियावनो दङ पृथ्वी नारायण देब मेस आरो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाया बारानिफ्राय बारा जाबाय थानायखौ समाजारि बिजोङाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ गोसोम दावखाजों रुजुनानै गोसोम दावखा बुंनाय जादों। नंगौ, बिसोर सानैनि गेजेराव आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां गावजों गावनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायबाय थानाय एबा सासेया सासेखौ बखिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मख'जाथावदि मैयाबो बेबायदिनो पृथ्वीराज नारायण देब मेसआ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बिबुंथि होनायनि फिन जाथाय होनानै बिथाङा राकेश ब्रह्म बिथांखौ गोसोम दावखा बुंनायजों लोगोसे राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआर एकर्डआव जेबो कन्ट्रिबिउसन गैया होननानै बुंनायजों लोगोसे बिथाङा माब्लाबाबो एनडिबिफोरनि दुख सुखुखौ बिथाङा जेबो खबर लाफेराखै आरो बेबायदिनो हाग्रामानि समाव कन्ट्रेक्टर मावनानैसो बिथाङा थांनानै थायोमोन, जेराव 100आव 20% खामानि मावा होननाबो गोख्रों रावजों अजद होनाय जायो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव। बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां आरो आसामनि फुटबल अनसायगिरिफोरनि थाखायबो जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो बर'नि सानै फिसाफोरा दिनैहाय भारतनि अंडर-19 चेम्पियनशिप सेफ इन्डियान स्क्वाडआव गेलेनो जायगा आवग्रिनो हाबाय। नंगौ, बिथां सानैफोरा जाहैबाय मनबिर बसुमतारी आरो गोगोम सारगयारी होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथांमोनहा दायो भारतनि फुटबल हानजायाव जायगा आवग्रिनो हानानै बर'जों लोगोसे आसामनि गासै रायजो राजा आरो फुटबल अनसायगिरिफोरनि जोबोद गोजोननाय लाबोनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। CSB एबा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ BPFआ हाइकर्टआव केस होनायनि थाखायनो BTCआव गोबाव साख्रिनि थिसनथाइखौ होनो हानाय जायाखैमोन, नाथाय बिथांमोननि केसखौ गेलेनानै दिनैहाय जोङो देरहानो हाबाय। बेफोर बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रणजित बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे मोजां रावखौबो बुंथिनानै होनाय जायो, जेराव 1100 मासिफोरा लांदां जानानै दंमोन बेखौ दिनै नटिफिकेसन होनानै गाबोननो साख्रि होनो हानाय अबस्थायाव फैबाय होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावो। देवलगुरि गामिनि गासै गामिसेयैनो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन फैबाय थानायखौ नोजोर बोनानै जोंनि गेजेराव राजखान्थि दोलोफोरखौ गावबा गाव सायख'नानै लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो दिनैबो आरो BPF आरो GSP दोलोनिफ्राय गुबुन राजखान्थि दोलो आरो सोद्रोमाफोरा दिनैहाय इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, मैयानि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रणजित बसुमतारीनि बिथांनि नुजाथिनायावनो देवलगुरि गामिनि गासै रायजो राजाफोरानो हाबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिथांमोननि देवलगुरि गामिनि गामिगोरा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बै समाव बिथांमोनहा BPFखौनो सापर्ट खालामदोंमोन, नाथाय BPFजों नांगौबायदि खामानि जायैनि थाखायनो दिनैहाय देवलगुरि गामिनि गासै रायजो राजाफोरा खौसे जानानै गामिसेयैनो इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय सेरफांगुरि थानानि बेन्दोङाव थानाय सेथ्रि बस्ति गामियाव क'क्राझार जिल्ला गरखा सेल BPFनि मोनसे मावफुं मेल लानाय जायो, जेराव गरखा समाजनि जेंनाफोरखौ गोख्रोङै सुस्रांनांगौनि थाखाय गुवारै सावरायलायनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BPFनि MCLA देरहासार बसुमतारी आरो
BPF गरखा सेलनि आफादगिरि नन्दलाल मगर आरो गरखा समाजनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गरखा सेलनि आफादगिरि नन्दलाल मगरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बिटिआर सुक्ति जानाय समाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' सरकार फैनाय उनाव दुर्नीतिया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ, जेराव बिथांमोनहा 1 कौटिनि न' लुफामनांगौ थांखिखौ लानानै 5 कौटि रां होनानै बेयाव थाखाल' जानायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर'आ गिबियाव कारापसननि बाथ्रा बुंदोंमोनब्लाबो नाथाय दायो बिथाङा गावनो कारापसनजों गोदोसोनानै दं होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों बिथांमोनहा। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदानै भाइस चेन्सेलर थिसनथाइखौ लानानै मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों। जाय एडभार्टाइजमेन्टखौ लानानै आथिखालाव समाजारि बिजोङाव गोबां सुबुंफोरा बायदि बायदि बाथ्राजों सावरायज्लायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस लाइस्राम लादु सिंखौ होखारनो हामारबाय नामा आरो होखारनो हादोंब्ला दाबो मानो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जिल्ला आरो कलेजफोराव सोमावसारबाय थानाय जादों बायदि बायदि सोंनायफ्रा ओंखारबाय थानाय जादों। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंखौ बायदि बायदि गाज्रि हाबायाव गोरोबनानै थानायनि थाखाय आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बायदि कारापसन मावनायनि थाखाय बिथांखौ CM भिजिलेन्सआ हमखांनायनि उनावबो बिथाङा बेल लाबोखोमानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खामानि मावफैबाय थानायखौ मिथिनो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ होखारनांगौनि थाखाय गोबांबार सोमावसारनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि गभर्नर आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनखौ गोबांबार खावलायबाय थानायनि उनाव दिनै थारैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर गोदानै थिसननांगौनि थाखाय मोनसे एडभार्टाइजमेन्टखौ नुनो मोननाय जादों। जाय एडभार्टाइजमेन्टखौ लानानै दायो समाजारि बिजोङाव गोबां गोसारलांनायखौ नुनो मोनगासिनो दङ।